खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आं बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। चिरां जिल्ला बिजिनिनिफ्राय आं मोगथां बर'। बे समाव आङो बिजिनि बेन्दोङाव थानाय 73 नं आलारि एम.इ. स्कुल भट केन्द्रआव दंफैयो। बे समाव आं मिथिनानै लागोन जे मानगोनां BLO आरो डिउटि गोलैफैनाय पलिं अफिसार सारनाव माबाफोर बेयाव दावराव दावसिफोर जादों नामा बा भटआ माबायदि सोलिदों। दा फैदो बिदिब्ला नोंथांमोननो आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोनो नाजागोन। जोंनि दिनैनि भट केन्द्र आलारि एम.इ. स्कुलनि PS 73 बिनि भटारा मोजाङैनो मोजां जोबनानै थांदों। 84% जादों आरो जेबो दावराव दावसि आरो गुलाय गुजाय जायालासे गाहामैनो सोलिनानै उथ्रिनो हादों। बेसेबांखौ 84%आ मोजाङैनो मोजां जानानै फैदों आरो भटआ। रायजो राजाफोरखौ साबायखर होनो सानदों। दिनै बे भटखौ दिनैनि भट केन्द्रआव जोंनि बे PS 73नि एरियायाव गोलैनाय रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय आं साबायखर होबाय। পোলিং টাইমটো শেষ হ'বলৈ গৈ আছে হয়। আচ্ছা ছাৰ, কিবা এটা ঘটনা হৈছিল নেকি ইয়াতে? ইয়াত তেনেধৰণৰ একো ঘটনা হোৱা নাই। কেনেকুৱা পাইছে? ইয়াত আটাইতকৈ ভাল পাইছোঁ। হয় নেকি? হয়, ভবাতকৈ বেছি পিচফুল। আই এম ভেৰি হেপী ফৰ পিচফুল কণ্ডাক্টিং the for assembly elections. কিমান ভোটিং হৈছে? Voting already 557 out of 662. 4.1%. Satisfactory percent maybe. Thank you very much.